दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 1थि बोसोरारि जथुमाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। आसामनि मोन 28 जिल्ला आरो आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय नुजाथिफैनाय गोबां थान्दैफोर जिरायनाय बे थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ आरो बे थान्दै मेलखौ सामलायो गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया। बुंथिगिरि काथिराम बर'आ बे गेवलां मेलखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बिथाङा फोरमायो दि जारिमिनखौ मोनहासयै समनिफ्रायनो बर'फोरा बाथौ धोरोमखौ सिबिबोदों। बाथौ धोरोमखौ बर'फोरा गुदिखौ बिथा खालामनानै सोदाङै दिनै मोनसे फोसाबजानाय महराव मोनफैनो हाबाय। बाथौ धोरोमा धोरोमनि सायावल' खामानि मावनायाव थाबथायालासेनो राव, थुनलाइ आरो हारिमु जौगाहोनाय आरो फेहेरनायाव गोख्रों बिफाव लाबोदों होननानै बुंथियो। बिथाङा बे 32थि बोसोरारि जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों बाथौ गौथुमखौ जौगानायनि थाखाय मोजां हाबाफारि रनसायगोनखौ मिजिंथिदों। बेजों लोगोसेनो गाबोन एबा 6 एप्रिल खालाराव गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै फैनो गोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बरायो। बेराफारसेथिं हाथाइसालि आरो दिन्थिफुंसालियाव रिंगु दामसाजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि रंजानाय बाजानाया मेहेरगोनां जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जि दारकुसि, बे दारकुसिनि जि फोथार, बे फोथाराव दिनैनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुमाया बेवहाय जादों। दा बे 32थि बोसोरसालिया जथुमानि जि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव आङो बेखेवगिरि महरै आं बेवहाय बाहागो लाफैदों। गमामायैनो जों मोनथिगौ दे बाथौ धोरोमा जारिमिना बुंस'हायै समनिफ्रायनो बेखौ गुबुन गुबुन धोरोमा मोनदांस'यै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिनाया बर'फ्रा बेखौ सिबिबोदोंमोन। आरो बे जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ जारिमिना बुंस'हायै समनिफ्रायनो सिबिबोनाय जि मोनसे बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ आथिखालाव सोदाङै बेनि गुदिखौ बिथा खालामनानै जि सोदाङै दिनै मोनसे फोसाबनाय महराव बाथौ धोरोमा सफैनो हाबाय। आरो बे बाथौ धोरोमा खालि धोरोमनि सायावल' खामानि मावनायाव थाबथायालासेनो बेयो बिजों, राव, थुनलाइ, हारिमु बेखौ जौगाहोनाय आरो फेहेरनायाव बे बाथौ धोरोमा बेयो जोबोद गोख्रोङै मोनसे रल, मोनसे बिफाव, बे मोनसे प्ले खालामो, बिफाव दोङो। दा बे हिसाबै दिनै बेवहाय जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमा दुलाराय बाथौ गौथुमा गावनि जि बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालिया जथुमाखौ बेवहाय खुंदों। आरो बे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा आरो मावनो गोनां थानाय हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरनि सायाव गमामायैनो बिथांमोना माखासे फारिलाइ निस्सय बिथांमोना रनसायगोन। आरो बे बाथौ गौथुमखौ माबायदिहै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो बेखौ बिथांमोना सावरायनानै बेनि सायाव मोजां मोनसे लामा बिथांमोना रनसायगोन। आरो बे लामाजोंनो जों बाथौ गौथुमा बा बाथौ धोरोमारि बा बाथौ सिबियारि बिथांमोना आवगायलांगोन। जाय लामाजों आवगायोब्ला बाथौ धोरोम हिसाबै जिखिनि मावनांगौ थानाय हाबाफारिफोर बेखौ मावफुंनो हायो। आरो दिनैनि जि बे थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ आङो बेखेवनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो बे थान्दै मेल बेखेवनायनि जि मोनसे बिबान, बे बिबानखौ आंनो होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि आरो बे 32थि बोसोरसालिया जथुमानि रायदों आफादनि दैदेनगिरि, आं बिथांमोनखौ साबायखर होन्दों, हामबाय होन्दों। दिनैसिम जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेवलां मेल फैगौ 6 एप्रिल खालि बेवहाय बाहागो लाफैगोन। बिथाङा आथिखालाव जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ फोजौनाय आरो फोसावनाय, बेनि जि मोनसे थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बिथाङाबो आसामनि गिबि मन्त्रि हिसाबै खामानि मावबाय थादों। आरो बेखौ जोङो माखासे बिदिन्थिनिफ्राय थांनाय समनि जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरनिफ्राय जोङो नुनो मोन्दों। आरो बिथांनि जिखिनि बाहागो लानाय, बे बाहागो लानाया बाथौ सिबियारिजों लोगोसे
नैबे तामुलपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ थुलुंगा होगोन आरो बिथांनि जिखिनि नुजाथिनाय बे नुजाथिनायजों आरोबाव बाथौ सिबियारि आरो नैबे तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा थुलुंगा मोननानै खामानि मावनायाव आरोबाव बांसिन गोहोजों खामानि मावनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।